लोगोफोर गोदान भिडिअ लानानै फैबाय भिडिअआनो जादों आंनि लोगो कास्टमारखौ आङो मेकआप खालामनो नागिरदों स' जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनोबा बा मोजां मोनोबा नायलांगोन होननानै आसा खालामबाय स' सापर्ट खालामगोन होननानै आसा खालामबाय स' माथो खालामबावनो आरोना ओरैनो थास्लायस्लाय मेकआपखौनो खालामनोसैलाय पार्टि मेकआप खालामगोन स' जुदि नोंथांमोना आंनि बे मेकआप खालामनायखौ नायनो मोजां मोनोबा नायलांगोन होननानै आसा खालामबाय स' बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर
What we do here is go back.